बबेनिखौ मोनखाबाय सिना ओमफ्राय मैगंफ्राबो बायनोबो हाया नुलायसिगोनलाय खोमालै आंना लोगोफ्रा बे सारिगामा मोसाग्रा बायदि नुथारदोंमोन। हेल' लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय ससे खालामो इसोरनि अननायाव बयबो मोजाङै दङ आंबो दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ ओमफ्राय स' लोगोफोर नोंथांमोना सोरबा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो आंजों लोगोसे नायलांबाय थादो दिनैनि भिडिअआव आङो मा शेयार खालामनो हायो नोंथांमोनजों आंजों लोगोसे नायलांबाय थाबानो नुखासिगोन आरोना लोगोफोर दायो नै ओमफ्राय आङो भिडिअखौ फुंनिफ्रायनो लादों आरोना ओमफ्राय जोंहा आइया नै लादु एवलायबाय आरोना बे लादुआ जाहैबाय सुजिनि आरोना लोगोफोरनो आइया बे सुजिनिखौ इदि बानायो आरो जा गोथाव जायो नोंथांमोनहा बानायनानै जानो हागोन आरोना सुजि दङब्ला आरोना लोगोफोर बोलांबायहाय थाव आंनि भाषाखौ बावगारबाय दा आंनि भाषाखौ बावलायलांबाय सिथाव होनो सिथाव सिथाव होनो बावथारदोंसो एनथाबसो होनलांबाय एनथाबा बेखौसो होनो गोलावखौसो बावदों सिथावसो होनो थावनि सिथाव मानि संदों होनबा थावनि सिथाव होनलायो आरो दंबावोसो नैबेखौ मुख्राजों बानायदोंमोन मोजां मोजां नुथारदों ओमफ्राय बेखौ आखाइजों बानायबायना आखाइजों सिथाव नुथारो नालाय साफासो गोथाव जाथारदोंहाय जाबोसै र' दिना गोथाव जाथारदों नै नालेंखर होदों नालेंखर दायो जिखौ सुनानै लाग्रोनोसै आरोना आङो गेन्द्राया दिनै खिस्रि संलायबाय आरोना नै लोगोफोर दिनै आलु होआसै आरो गाव गोजा दालिजों ओंखामजोंबो संबाय आरोना ओमफ्राय बयजों थिथा केरेला गोखा भाजा एवबाय थालायबाय आरोना बियो आइया दहाय फुङावनो हाखादोंमोन बेखौनो एवलायबाय बियो दासो थाव होदों ओमफ्राय जि सुग्रोनि बेसे जागोन दा दायो आङो खिस्रिबो जाखांबाय बिनिफ्राय जिखौबो सुनानै लाखांबाय आरोना ओमफ्राय आं दायो खर'बो लोबखांबाय दुगैखांबायबो ओमफ्रायो गेन्द्राया है नै बैथिं माबा प्लास्टिक आरि सावगासिनो आरोना बियो नै बिसोरखौ गासिबो साफा खालामजोब्बाय बियो सुस्रांजोब्बाय ओमफ्राय ओइथिं दाखोर सावलागासिनो आरोना गासिबो ओरै फोसाबजोब्बाय आरोना बियो मा मावसोबाय दिनै गेन्द्रा मुजिया आंना सुग्रोनि आं र' हुगारनानै गेन्द्राया मैला जाथारबाय आदि मिनिगासिनो ओमफ्राय आं सैमा नोंनायखौ थुखैनो नागिरदों आं लांथिया खुजालायनानै थुखैजानोसै थुखैखानोसै आं बेखौबो आं सैमा सोंनायथिंसो माबायदि जादों नै निरमा दांबा अलाबो आरोना नै लोगोफोर मैयाबो जि बुरजा सुनाय जादोंना मैयाबो आरो दिनैबो सुनाय जाबाय निरमा दांबाय थानाय जाबाय ओमफ्राय अलाबफिनबाय थाबाय नै जारलासो आखायानो मा जाबावगोनथाय फैद' दुगैनोसै आया नङा बानांगौ ओइ गंखिया बोलो गंखिया बिदि हाथाया बोरो मा हाथाया गिदिर गिदिर बुगाथारबाय दसे नै रज'सिगोन खोमा आंहा दुगैखांनानै दाबो खानायखौनो फोराननो मोनाखै नै मामिया दुगैखांबाय मामियाबो दुगैखांबाय लोगोफोर ओइ खांग्रां नाङा नुवाखै आङो ओंखायनो बेखौ बिदि गान्दु होआबा दोननो बायो आरो फोद्दा फोद्दा खांग्रांखायो आरो जिरायनो रोंबाय ओमफ्राय बियो उनथिं माबा फोद्दा फोद्दा खांग्राङो ओंखायनो गान्दु होखायो आङो ओइ आं नोंखौ मा होनदों आं नोंखौ जेबो होनाखैथ' आइदै जाबाय र' नोङो दुस्थु जाथारदों गारि गाबनाय खोनादों नाहरखाबायबो गारि गाबनाय उन्दुवाखै दिनै दाबो खयथा जाखो टाइमा 9:30 जालायबाय उन्दुसिगोन बियो नोगोद फिसा फिसा बुस्थुखौ नुयोलाय बियो ओमफ्राय नैबे बुस्थु फिसाखौनो नुलायबाय नायलाय नांगौ दे बेखौ मामि आबैया बाजाराव थांदोंमोन फैलाय नायनो फैखो ना माखो फैलाय ओइ मामि फै थांसै फै फैदोसोना मानबायनायाबो बिखाजोंसो खालायखायो जोंना मामि थांसै बायनायाव
fai ma fai de fai नै मामिनि मानबायनाया गाव जेखौ नांगौ बेखौ ओरैबायदि खस्थ' खालामनानै लायथारगोन आरोना बियो गावनो नांथारगौबा आरोना लोगोफोर ओरै हान्थुजोंबो एसे द्रोद द्रोद थाङो ओमफ्राय ओइथिं माबा माबि हमथानानै दावखोयोबो आरोना ओमफ्राय जै गाबथानो मोनबाथ' होलांखाबाय गाबथानानै दावखोनो मोनबाथ' गावनो नांथारगौबाथाय जा खस्थ'बो थांगोन आरोना बियो आयौ बाय बाय मामि बाय बाय दे बाय बाय नोंसोरना बाय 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 नामा हाय होनदों हाय हाय होना आं फिसा दंथ'बाय बाय बाय आब'मोन दे आं थांसै दे बाय बाय टाटा बाय बाय र' फेन बन्द' खालामनाङा लाइट बन्द' खालामनो नों माला उन्दुगोन बे उन्दुबासो खोरखि फुगारस्रांनो मोनगोन आङो नोंथ' माला उन्दुबावगोन दा ओमफ्राय जाबाय जि साफा खालामना लाबोबायहाय आंना सनिया फिथरा नों दुगैयाखैबा लान्थि लुन्थियाथ' जागासिगोन जि मोजां साफा खालामना लाबोबाय दुगैदो सेवगोन आयौ जि गुसु मार फैबायना जि थान्दा जामोनबाय नै खोमोरसै दासो दुखांदो जा मैथा सेवजोब्बाय माइलाय हा थै जानायनि डाटा आं मिथिलाहाय मा मा मैगं दङ डाटा होननाय मिथियो गोजौ गोजा माबाग्राखौ जायो गोजा गोजाया खारा जाग्राया मानो देरायलाय सोर खिथानाय देरा होननानैथ' गोजौ ना सु थायाना इयो सु गैयाना बेयाव सु थाया इयाव मिथिबाय र' आंबो खुथ्रा होननाया मोनसे सु गोनां थायो मोनसे बांगाल खुथ्रा होननाय गोजौ जायो आयदा मैथा नायनो र' आङो फिथना गैया दुगैदो आरो गामसा नां हो गामसा दुगैदो सालाम नै गामसाया आरो दुगैनो थिननायाव मैगंसो सायलायबाय गावहासो सायनोसैलाय मैगङाबो दुगैग्रो गोरा दासो उन्दुलांबाय नै मामिया बिसिनायाव उन्दुनो नागिरला बानानै जांख्रि गान खनै फुथुनांगौ जि सैथानखासो बिसिनायाव उन्दुलाबायनो नागिरला ओमफ्राय गेन्द्राया दायो मा मैगं होनो मिथिलाय लांला आंथ' सिनाया सोरबा सिनायबा कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय दा मामिया उन्दुबाय आरोना नै ओमफ्राय आयंना दिनै नलबारियावबो थांनो नागिरदों आरोना नानिबो दंफैयो नालाय नानिमोनबो थांगोन ओमफ्राय आइ बाबा थांगोन आरो ओमफ्राय जों दा गेन्द्राजों आंजोंल' थागोन ओमफ्राय मामि गिदिराबो थांनाय नङा आरो थालांगोन दायो मामिया उन्दुलांबाय नै आङो दसे बानानै एसे उन्दुथारथोंसै आरो ओमफ्राय दायो फुथुनोसै आरोना दायो आयंनाबो थांसिगोन देलायगासिनो आरो आयंनाबो ओंखारलांसिगोनानो जों ओमफ्राय दा मामिखौ फुथुनानै आङो ओंखाम ओंख्रिखौ संनोसै आरो गेन्द्राया सायनानै
दोनखासिगोन बेयो सायगासिनो गामोन आरोना मैगं आरिखौबो आइमोना नलबारियाव थांनो नागिरदों जाबाय दे लेखा आयै फैलाय आयै फांखायानो लासैसो गिदिंग्रा जाबायलै बेयो फांखायानो नांला दायो देलायखांजोब्बाय थांसिगोन आरो गेन्द्राया बिरादसो दुगैखांदों हनै लांथियानो दायो नानिमोना ओंखारखांजोब्बाय आरो नै थांनोसै दायो मामिया थांनाय नङा आरो दासो दुगैनो नागिरदों बेयाव नै दासो दुगैखांबाय आरो बेयो लानथादा जालायबाय मानसियानो ओइ नों दा खनदां इदाव लानथादा जालाय नालाय बेयाबो सासे मालाय आराम बोरै बेयाव थांखो बेयो आवा बेना उन्द्रायजा ए सारिगामा मोसाग्रा बायदि नुथारदोंमोन आय आय दे खरथा गांलाब बेनो बाय बाय मेथाइ लाबफा मनासे सोरखौ नोंखौसो लिंफ्लांलायबाय नामा थांदो दे दायो आङो ओंखाम ओंख्रि संहैसै आरोना लोगोफोर मामियाबो आराम उन्दुबाय आरोना दुगैखांखाबाय नालाय आरामसे उन्दुबाय आरोना बेयो गोदो दा बेसे गोबाव उन्दुयो आङो थाब थाब संनानै लायनोसै आरोना गेन्द्रायाव दसे बाजाराव थाङो नामा जा मोजां मोनबाय आइमोना थांजोब्बाय आरोना ओमफ्राय गेन्द्रायाबो मा होनो मैगंफोरखौ हानानै सुनानै दोनखाजोबदों बेयो बे संहैगोन ना माखो आं एसे नायनि र' बिजाब रानजोब्बाय खोमा आयौ संहैगोन खोमा गेन्द्रा खालामनायखौ खालामनायखौ मैगंआ हालायबाय संसै मैथायालाय संगोन दे बायरायावनो नाजों मैथाजों दहाय गेन्द्राया गोखा एवनाय दोनखादोंलाय गोखा फाजा दंखायो फुथुबाय बिसिनायाव ओमफ्राय नैखौ फाजा एवनोसै थाव होबाय नै साराया आराम दुंखाबाय ओमफ्राय आङो थावआवनो मा होनो संख्रिजों हालदैजों होखायो आरोना लोगोफोर बायरायावनो संलायबाय आंना नै थावआवनो होनानै लाखायो सोरबा नाजों लागायनानै लायो ओमफ्राय आङो थावआवसो होयो आरो माखासे दोनसै फ्रिजाव सोनानै बै खिखौ दा गेन्द्रा एवलायगोन खोमा दोनगोन आङो दुंबाय थाव होनानै सेरग्रोनि र' आङो नोगोद बेदर जानोसै आङो ना एवबाथाय बेखौनो गाबोन जानो दोनसै खौसे माबा जाबाय माथामल' एवनोसै होमबानो जाबाय 8 जननि गेन्द्राया दखानावसो थांलायबाय मैगं आरिखौबो सायनानै सुनानै हानानै दोनखाजोब्बाय बेयो ओमफ्राय बै मैथाखौ आइया सायनानै गालांखादों आरो आदा ना एवबाय संसै खनसेल' बेलथायदों आं दाबो फार्स्टजों होजेननायनिफ्रायनो दासो खनसे बेलथायदों आं ओरै मोनखाबायसोना ओमफ्राय खनसेखौ बेलथायबावबाय आरो होनबानो जासिगोन दे खननैल' एरनांगौलै नाखौ बारा एरबाय थानाङा दायो आङो दसे मामिखौ नायनोसै आरोना हारसिं फुनानै गारबोनाय नालाय सिखारबोनां खें मोनफ्लांबाय थायो आरोना बिदि गारनानै बेलेगाव ओरै साइडआव थाहैनाय ओरैबा मोनलायलायदों आरोना आङो ओमफ्रायनो सिखारबोनां साननानै नायफैफ्लांबाय थादों आरोना आङो लोगोफोर ओरै दसे
बायहेरायाव थायोबाथाय सिखारबायदां नै दा सिखारबायदां सानबाय थायो आरोना ओमफ्राय दसे नायफिनफ्लांबाय थादों आरोना आङो सुखुवाखै आरोना माने हारसिं ना एवनाय थावावनो एवबाय आङो मैद्रुखौबो मा नाम होनदोंमोनथाय बावलायलांबायलां मिथिला आंथ' सिनाया दहाय गोथाङै नुदोंबा सोरबा सिनायबा खोन्थाहरदो आब'मोन आगैमोन कमेन्टआव ओमफ्राय दाथ' सिनायनाय नंला नै हाबाय नालाय दहाय आङो आइ बायनानै लाबोनायाव भिडिअ लाखादोंमोन सिनायोबा खोन्थाहरबानो जाबाय मारैबा होनदोंमोन आं बावबाय दहाय खोन्थादोंमोन आं मिन्थिबावा आरोना नै आं माखौ मैगंखौ मिन्थियानो र' गेन्द्राया फैखो ना माखो गेन्द्राया जि माबा दखानाव जे ना माबा लायनो होननानै थांबावदोंहाय मैद्रु बारा मोनब्रै होआ आङो एसेल' संसै र' बांद्राय मोनब्रै होबाथाय थावनाय मोना आङो बिदि मैद्रुखौ जानो गिनानै खोबासैबो आङो संख्रिखौबो दादसे होदां जि गोथाव जाखाबाय नै बांद्राय मोनब्रै होबाथाय गोथाव मोना आङो मैद्रुनि बास माने मोदोमनाय रसफोरखौनो मोनजानाय मोना आङो एसे रबगोन आरो बियो होमबाबो बांद्राय मोनब्रै होथारा आरो मोनब्रै होबा थावनाय मोना आं मैद्रुखौ लाफा मैगं माला मोनजागोन दे बिदिसो जानो लुगैबाय आं लाफा मैगं मैद्रु लाइ मैद्रु बेबायदि गरमावसो मोनजानांगौमोन माबा गोजां बोथोरावसो मोनजायो मैद्रुखौबो जारलासो ना एवनाया गिलुं गिलुं एवनाया ओमफ्रायो बेखौ खांनानै बावनो मैथा सेरनोसै जाबायबो ओमफ्राय दहायनि गोखा भाजा दंखायो जाबाय आरो बेनो बारा मोनथाम मोनब्रै संबाय थाया गरमाव मैगंफ्राबो बायनोबो हायालै लोगो दाम जाबाय दा आयु आजां गाजां 50 थाखा नङाबा मैगंखौनो मोनला मा जालांखोथाय जा गोथाव जामारो बुस्थुआबो नै नोगोर गोथाव नुखाबाय ओमफ्राय बेयावनो मैथाखौबो सेरबाय आरो नानै आङो आयदै माबा खोलसिखौ दोननानै लानानै गुदुं जाजोब्बाय मैथाया एग्लिनानै दै होनानै नाखौ होनानै होनोसै ओंखाम मोनबावनांगौ र' मामि ओंखाम मोनबावनांगौ मैथा मोनबाय संबायलै ओंखाम नै ओंखाम संबाय गेन्द्रा मोना मैथायाव होनायखौ जायानो नाखौ मामिजों गेन्द्राजोंनो एवफ्रामनायखौनो दोनबाय मैथायाव होआसै मैद्रु ओमफ्राय बाव मैथा दङ मैथाजों नाजों ओंखाम मोनबाथाय जाबाय दहायनो लादुखौनो मोनसे जानोसैलै देनजा गोथाव मोनदों गोथाव जाथारो नै सुजिखौनो एवदों आइया सुजिखौ नै ना खिलायनो माबा ना बिदै नानि मेजेम गेन्द्रा एवसै बेखौ आं एवला सिलायनां जा रानजोब्बाय बे आंना रावनाय दं आयु दिनै बाजार नालाय मानसिफ्रा दोखो माबा माबि लांसोबायहाय मालाय हाग्रा गुदुं दाथांलाबायखा सान्दुं ओंखारनाया माबा सान्दुं ओंखारनाय सान्दुं दुंनाया जाला रानजोब्बाय खोमा आंना आयु बाटारफ्लाइनि आंना फटाय लांग्रोनोसै र' रानजोब्बाय जिफ्राबो बरिया गोथाव जाबाय नै आं मामिनि देहा गाज्रियावसो देनजार जाखादों बेखौ मामिनि देहा गाज्रियाव नोगोर जानाय जादोंना आङो बेखौ नोगोर जाखादों आङो मामिनि देहा गाज्रियाव जानो लुगैलायसिगोनलाय खोमालै आंना लोगोफ्रा ओंखाम गुदुं गुदुंजों मा नांबावगौ ना बोननाय ना सानायनि लाइ लथरा नै बेना बेखौनो आहा दहाय जेसो होनायलायबावदों मा ना नांगोन बेलाय एफा गिदिर गिदिर जापान बेफोरबो मा बुस्थु जाखो नै बबे नोंसिनाव ना बोननो नागिरदों हनै बबेथिंबा लाखुमालायबावबायलै नुखाबाय आं नोंखौ नै ना बोनग्राया बेना जाबाय ओरै फारसेया बेखौ फुगारनोसै देन्जार गोलोमबाय नै देन्जार गोलोम आयु मोखाङानो गोलोमजोब्बाय आंना दिनै बिसिनायाव खालाय दायो जाखांबाय आरोना आङो नै ओमफ्राय खोरखिखौबो एसे फुगारखाबाय पर्दा आरि सुदों नालाय फुगारनानै आरामसे गोदानै सोंफिनसै आरोना दायो जोब्बाय गरम मोनला
खांबाय Anh không nhiều mà đi. आंनि बुंला Nhưng mà thôi đi. Có tí này chỉ là ini entah mana. sini Mungkin anak aku yang modern nak ni. sama kucing deh Itu sekolah mau buat mana ni? pala itu sudah Kopi ni sih nak. Ini salah. Nah, sekarang kita tengok nak. दायो फुगारखांबायबो गेन्द्राखौबो पदाखौ सोंहोखांबाय स' लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय लोगोफोर दायो सोंखांजोब्बाय आरोना